गिबियाव जोंखौ महरजों लोगोसे सोरजिग्रा गोथार इसोरखौ गेदेर हामबाय होनो दिनै बोहैथि बोसोरनि गिबि दान एबा मास 14 तारिख 1 मास 2024 मायथाइ जिरायनाय गोथार सान। बे बोसोरखौ नोंथांमोन बयजोंबो मोखां नुज्लायनायजों लोगोसे लोगो मोनबावनायनि थाखाय आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय मानगोनां नोंथांमोन साफ्रोमनो जासिहरो। लोगोसे नैबे बहरसानि फुंखा इउट्युब चेनेलाव बरायो आरो आंनि गोसोनिफ्राय लोगोसे न'खरनिफ्राय बोसोर गोदाननि बयनोबो रंजानाय जासिग्रोहरो। जिसुनि मुङै खुलुमबाय। आं दिनैनि रादाबखौ लाबोदों अनखांफिनबावजानाय। लुकासनि 13 बालाब 8 सिरि। आन्थाय नेग्राया बिखौ बुंफिनबाय, बिगबा देग्लायबो बिखौ थानो हो। आं बिफांनि सारिगिदिं जावनानै हासार होगोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगो नोंथांमोन, थारैनो नंगौ, गुबैयै जों साफ्रोम माहारिफ्रा बिदाय लालांनाय बोसोराव थांखि गैयै थामहिनबा ओंथि गैयै जिउ खांबोदोंमोन, जायनि थाखाय जोंखौ लानानै इसोरनि सुजुनाय मोजां सिमाङा आद्रा जाबोदों। जाउनाव जोंनि न'खराव, गिर्जायाव, हालामाव इसोर आरो सुबुंफोरनि नोजोराव जिउ लामा दावबायनाया मिनिं गोनां नुजाबोआखै। नायदो जबनि 11 बालाब 14 सिरिनिफ्राय 15 सिरिसिम। नोङो गासै पाप मावनायखौ नागारदो आरो नोंनियाव पापआ दाथाबावथों। अब्ला नोंसोरो गोथार मोखांजों दिखांनो हागोन। अब्लासो नोंहा गोहो जागोन आरो नोङो गिनाय नङा। ख्रिस्टजों अनजाग्रा मानगोनां नोंथांमोन, सासे मानजों सुफुंजानाय रोंगौथिजों लोगोसे ओनसोल आरो हालामाव मिथिसार जानाय सुबुङा गावनि बिबानखौ मावफुंहैनांगौनि जुनै न'नि खथायाव हाबना गोजाम गाननायखौ खुलिना मानगोनां समायना गानग्रा खसाब गाननानै ओंखारो जेरै, थिग बिदिनो नों सासे न'खरजों लोगोसे गिर्जा आरो समाजनि दैखोनथि जानानै बोहैलांनाय बोसोराव इसोर आरो माहारिफोरजों सिनायजानाय गाज्रि आखु एबा चलनखौ फोजावहरनानै नुजाफैनाय नैबे बोर गोनां गोदान बोसोराव सन्मानजों लोगोसे बाख्नायजानाय हाबा मावना थाबायलांनि। नायदो 2 करिन्थनि 5 बालाब 17 सिरि। बेनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दंब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा थांबाय, बियो गोदान जाबाय। अनलायग्रा नोंथांमोन, जों साफ्रोम आबादजों न'खर सामलायनाय खर्मि सोद्रोमाफ्रा न'खरखौ सहाय होग्रा बबेबा गोनां जुनारा बिगबाजों समबादि दाबसे जायगायाव खाजाना सान्दुं अखाजों सैनांब्ला बे जुनारखौ न'खरनि गिरिया गोरबोनि अनसायनाय होनानै गोजोननि जुनै जायगा सोलायना रंजाहोयो जेरै, गुबैयै ओनसोलाव मिथिसार जानाय नों सासे मोजां सुबुङा समायनाय गैयै बिबार बारनो रोङै बागानाव गेलेना न'खर आरो समाजखौ सोगाबग्रा आखल एबा आखुखौ नेवसिनानै गेब्लेनाय गोसोजों बे जायगानिफ्राय सिखारनानै फैदो। नायदो मिखानि 2 बालाब 10 सिरिनि 20 सिम। नोंसोरो सिखांनानै थांदो, मानोना बे नोंसोरनि जिरायनाय जायगा नङा। ख्रिस्टजों खांजाग्रा लोगो नोंथांमोन, जोंनि नैबे बोहैबाय थानाय बोर गोनां गोदान बोसोरखौ मोखां नुनाय एबा आवग्रिनो मोननाया नों सानदों नामा इसोर बिफाया आं सैथोखाय आंखौ अनबावबाय होननानै? थारैनो नंगौ, नों गावखौ धोरोमिया सानबायब्ला बे नोंनि बोरनि बोसोर। नाथाय थाबोनाय बोसोराव नों सासे ख्रिस्टियान सोद्रोमा हिसाबै साननाय, मावनाय, रायज्लायनाय, थाबायनाय, गेलेनाय, फोरबोनि नुनाय एबा नोजोराव गुबुंलेब्ला गोसोखां, बे बोसोरा नोंनि जुनै गोसो सोलायनाय बोसोर। नायदो नुजाहोजानाय 2 बालाब 21 सिरिनिफ्राय 22 सिरिनि ए सिम। आरो आं गोसो सोलायनायनि थाखाय बिनो सम होबाय, नाथाय बियो गावनि बिसाय हाग्रा खानायनिफ्राय गोसो सोलायनो इच्छा जाया। नै आङो बिखौ जब्रानि उन्दुग्रायाव गारनोसै। अनलायग्राफोर, सासे मावथि सोद्रोमाया न'खर फोथांनो जोहै आबाद मावो आरो बे आबादनि असिलायै न'खरखौ ओनसोलाव मोजां न'खर हिसाबै बिदिन्थि एबा सिनायथि होनो गेदेर नाजानायजों जोथोन लायो। नाथाय जोथोन लासेयाव आबादा नांगौबादि न'खरखौ हेफाजाब होनो हायाब्ला बिगबाया थामहिनबा न'खरनि गिरिया दुखु एबा धिक्कारजों गावनि अधिकारखौ आबादनि सायाव बाहायो। थिग बेबादिनो नोंखौ बिदाय
लालांनाय बोसोराव खांबोनाय रैखागिरि इसोरा नैबे बोसोराव नों गोसो सोलायना गुबै सोद्रोमा जायाब्ला गावनि रागखौ नोंनि नखराव बाहायगोन। नायदे लुकासनि 3:9 रुवाया बिफांनि रोदायाव दोनखाजाबाय। बेनिखायनो मोजां बिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफायनानै अराव गारजागोन। ख्रिस्टजों खांजाग्रा लोगो नोंथांमोन, बेनिखायनो फैदो बयबो बि इसोरनि मोजां हासारखौ मोननानै मोजां मानसि जानि। इसोरा बे बाथ्रा आरो नोंथांमोन साफ्रोमखौ बोसोर गोदाननि बोर सारस्रिथों। जों आरज गाबनि, आफा, थांनाय बोसोराव जोंनि बायगर आखुजों मावना नोंखौ दुखु होबोनाय पापखौ क्षमा होनानै बे बोरगोनां गोदान बोसोराव गोदान गोसो, मोजां थांखि, गाहाम हाबा मावनो समजों लोगोसे जों बयखौबो फोरोंदो। जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।